फुंनि वाकिं फैलायबाय लोगोफोर दिनै फुङावनो थाबायगासिनो होनजायो दै सेर सेर लैथो सेर सेर नायनो हागोन। ना हमग्रा जाल ना खानानै लाबोनो बिराद दङ लैथोजों चार्ज दङ मबाइला बारा होनानै बेखौलाय खम दाम खम जाहैबाय फकास खालामनो। ओरैबायदि मोजां मोनो फुङाव थाबायनानै एकदम लैथो जिं जिं थान्दा गोसोखौनो अबा बाहेरायाव अबा दुनियानि बाहेरायाव थाहैनाय बायदि मोनलायलायो जेन दै सेराव थाबायनानै इन्टारेस्ट एकदम मजायानो बेलेग जायो दै जिं लैथो जिं वाकिं एकदम बार स्राय स्राय बरिया बार नाङोना एकदम बरिया नाइस थान्दा फुंनि समाव थाबायनो बिराद इन्टारेस्ट इन्टारेस्टआनो मजायानो बेलेग जायो आरोना ओरैबायदि दै जिंनि लैथो जिंनि थाबायनाय वाकिंआ नायनो बरिया नाइस आरो मा नारेंखल दंफां बागान एकदम न' सेर सेर न'बो दंजोबो खाथि खाथियाव गासिबो न' दंजोबो।